गोजोननायखौ जासिहरबाय आरो लोगोसे आं आंनि इयुथफोरनि थाखाय आंनि इयुन जेनेरेशनफोरनि थाखाय आं मोनसे बुंनो सानो जे माब्लाबाबो दुखु जारलाफोर जेनेबा दङब्लाबो गावनि गोसोआव जुदि नाजानाय थायोब्ला जेब्लायबो साक्सेस जागोन दा बेनिखायनो जोङो सुन्द्रि जरानि जानानै दा बिथांखौ PhD कमप्लिट जानायनि थाखाय जोङो हाजार बिथांखौ धन्यबाद होदों गाव नाजानायनि गेजेरजों बियो डक्टर बिमुं मोननो हाबाय बे गासैबो इसोरनि फिसादि इसिबां फरायनानै डक्टर पास जादों आं रोङाबाबो आं बेखौ गोजोननाय मोनदों आंल' नङा गासै बिमायं बिबथै न'खराव बिमानै जेसेबांबो जोंनि फेमिलिफोर दङ जाथि बंस साफ्रोमबो आंनि बिसा हिन्जावनि बे देरहासारनाय डक्टर डिग्री बिमुं मोननायनि थाखाय बयबो गोसोआव रंजानाय जों मोननो हादों खुलुमबाय रायजो राजाफोर बयनिसिमबो दिनैनि बे मोजां समावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय दिनै नैबावहाय मोनसे प्रग्राम खालामदों बे प्रग्रामानो जाहैबाय देरहानायनि मोनसे प्रग्राम मोनसे रंजाथाइ फोरबो फालिनायजों जे गामिनि रायजो राजाफोरखौ बा पन्डलिनि गासै रायजो राजाफोरखौ गावनि देरहानायनि मुङावहाय सासे बेबायदि पार्टि खालामनो नागिरदों बा प्रग्राम खालामनो नागिरदों दा बे प्रग्रामनि सोमोन्दैनो दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों जोंहा सासे बेबायदिनो गोजौ लेभेलनि डिग्री लानाय जे PhD बिथांनि बिफानिफ्राय जोङो दा मिथिनानै लानि बिथाङा गावनि फिसाफोरखौ माबायदि फोरोंनानै लाबोखो आरो माबायदि बेबायदि जौगाथायखौ लाबोनो हाखो बेखौ जोङो एसे मिथिनानै लानि खावलायदों नोंथाङा नोंथांनि फिसाजोआ एसे गोजौ जे डक्टरेट डिग्री लानो हाबाय बिनि सायाव नोङो माब्रै लाबोनो हाखो थ' गिबियावनो जयक्रिसन नार्जारि इउटुब चेनेलनि मानगोनां बिथांखौ गिबियाव आङो खुलुमनाय जासिग्रोबाय थ' बिथांनि सोंनायनि फिननाया बेनो जाबाय जे आंहा बिसा गिबि बिचित्रा नार्जारिया थांनाय 2019 मायथाइयाव PhD डिग्री लानो थाखाय जे क'क्राझार इउनिभारसिटियाव एडमिसन खालामदोंमोन दा बे आंनि गथ' हिन्जावसाया सरकारनि बिथोन बादि जे 5 बोसोरनि बे कर्सखौ दिनैहाय दुखु खस्थ'नि गेजेरजों आंनि बिसा हिन्जावसाया नाजायै थांनाय 2025 मायथाइनि आगस्ट दानावहाय कमप्लिट बेबादिनो मोजां रिजाल्टखौ दिनै आंनि बिसा हिन्जावा मोननानै दिनै आं सासे निहाथ व्यक्तिनि बिसा हिन्जावसाया दिनै डक्टर बिचित्रा नार्जारि बिमुं लिरनो थाखाय बेबादि मोनसे उथ्रिसारनायखौ आंनि बिसा हिन्जावा मोनबाय दा बिफा जानानै आंहा जोबोद गथ'नि सायाव रंजानाय दा बे रंजानायखौ लानानै दिनै आंनि गामियारिखौ बेबादिनो रंजानाय गोसोखौ लानानै गोरलै मोनसे पार्टिनि गेजेरजों बे भजखौ खुंनो दिनैनि बे दिनाव लाहार फाहार खालामनाय जादों फिसाजोनि देरहासारनायाव नोंथाङा माबायदि गोजोननाय दं थ' फिसा हिन्जावनि बे डक्टर डिग्री मोननायखौ लानानै दिनै जों न'खरनि आंल' नङा गासै बिमायं बिबथै न'खराव बिमानै जेसेबांबो जोंनि फेमिलिफोर दङ जाथि बंस साफ्रोमबो आंनि बिसा हिन्जावनि बे देरहासारनाय डक्टर डिग्री बिमुं मोननायनि थाखाय बयबो गोसोआव रंजानाय जों मोननो हादों आनैनाव सोंनानै लानो गोसो जादों जे नोंथांनि जे बियानै बिचित्रा नार्जारि बिथाङा PhD डिग्री कमप्लिट खालामनो हाबाय बिनि सायाव आनैया सासे बिमानै जानानै मा बुंनो सानो आं दिनै जोबोद खुसि मानोना बे बियानैया गोबां खस्थ' खालामनानै गाव नाजानायनि गेजेरजों बियो डक्टर बिमुं मोननो हाबाय बे गासैबो इसोरनि अननाय इसोरा हेफाजाब होआमोनब्ला
बियो बे एफा गिदिर बिमुंखौ मोननो हायामोन बेनिखायनो इसोरखौबो हाजासे बाख्नायदों आरो बे बियानैनि जे डिग्री बेबायदिनो PhD डिग्रीखौ बियो गोबां खस्थ'नि गेजेरजों गावनि नाजानायनि गेजेरजों उथ्रिनायनि थाखाय गोबां हाजासे बे गथ'नि सायाव गोजोननाय थाबाय आरो बिनि बेबायदिनो जिउ खांलांनांगौआवबो इसोरा अराय सम हेफाजाब होयो बेखौ बुंनानै आं एसेयावनो दोनदों। दानो आङो नोंथांमोननि सिगाङाव सासे मानसिखौ लाबोबावनो नागिरदों बिथाङानो जाहैबाय बिचित्रा नार्जारिनि बिमा जायहा गावनि मुंखौनो लिरनो रोङा बे बाजैया गावनि फिसाजोखौ माबायदि गोजौ थाखोसिम लाबोनो हादों बे बाजैया मा बुङो फै नोंथांमोनहा मिथिनानै लानि। आंनि फिसादि इसिबां फरायनानै डक्टर पास जादों आं रोङाबाबो आं बेखौ गोजोननाय मोन्दों आरो बोरै बोरै जोङो फोरोंनो हाखो गासै न'खरनि फेमिलि ज' जानानै बे फिसाखौ बे गासै इसोरनि अननायजों बे फिसाया डक्टर डिग्रीखौ कमप्लिट खालामबाय आरो बेनि थाखायनो जोङो जोबनो गैयै रंजानायखौ बे फिसानि थाखाय आरो इसोरनि थाखाय जों बे समाव जोबोद गोजोननायफोरखौ जोङो गासैयावबो फोरमायनानै आं बेखिनिखौनो दोनबाय। दिनैनि दिनाव आरो बे फिसानि थाखाय जाहोनो जोङो बस गोरलै बस खालामदों जायै लोङै गासै जोंनि रायजो राजाफ्रा गोजोनथोंसै जोंनि फिसानि थाखाय बेखौनो आं बुंनानै फोजोबबाय। मिथिनानै लानि बावैसो सिगां PhD कमप्लिट खालामनाय मिसेस बिचित्रा नार्जारिनिफ्राय जोङो मिथिनानै लानि बिथांनि जौगानायाव बा गोजौ थाखोसिम जे डिग्री लानो हानाय बिथांनि आन्दोआव मा दङ जों बिथांनिफ्राय मिथिनानै लानि। बिथांनि फरायनाय लाइफ स्टाइलफोरा मा रोखोममोन बेखौ एसे बुं। गिबियावनो आं बयनिसिमबो गावनि गोसो गोरबो सिंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आङो दा बिथांमोना आंनि न'खराव सफैनानै दिनै आंनि फारसे एसे आंनिफ्राय सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय आङो फुनप्रथमावनो सिगां हामबायग्रोयो। आंनि माखासे लाइफ एक्सपिरियेन्सफोरखौहाय आं दिनैहाय सुंद'यै आं बुंनो सानदों। आंनि साक्सेसआव अनेक गोखा गोखै माखासेफोर एक्सपिरियेन्स दं दा बेखौ आङो एसे सुंद'यै आं बुंनो सानदों। दा बेनो जे आंनि फुनप्रथमाव स्कुलिंआ आंना फरायनाया जाहैबाय बिमा बिफानि नाजानायाव आरो लोगोसे खालि बिमा बिफानि नाजानायल' नङामोन बेयाव आंनि बिमायं दंमोन। सिगाङावनो स्कुल फोरोंजेननायाव आयंआ एसे सापर्ट होदोंमोन आरो बेजों लोगोसे इयुनाव आरोबाव आस्थे आस्थे आंनि स्कुलिं जोबनायनि उनाव आरोबाव आदैनिबो सापर्ट दंमोन। दा आं बिथांमोननि नामखौबो जेब्लायबो आङो सिगाङाव दोनो। बिथांमोनानो जाहैबाय आंनि बिमायंआनो जाहैबाय जपेन्द्र नार्जारि बिथाङा सासे ME स्कुलनि मास्टार आरो लोगोसे आंनि आदै सहेन्द्र नार्जारि बिथाङाबो आंनि फरायनायाव गोबां बाहागो लादों जेरै थाखा फैसानि रां हेफाजाब होनायावहाय। आं बिनिखायनो आदै आरो आयंखौ आं जेब्लायबो गोसो गोरबोयै गावनि मोजां मोननाय बा हामलायनायखौ जेब्लायबो आङो बिथांमोननि आथिं सिङाव जेब्लायबो दोनो। आरो लोगोसे आंनि बिमा बिफायाथ' जोनोम होदोंबाबो आंखौ उन्दैनिफ्रायनो फेदेरनाया जाहैबाय जोंनि आनैनि मुङानो जाहैबाय दिनाश्री नार्जारि। बिथाङा आंनि फरायनायाव उन्दैनिफ्रायनो लानानै जोबजासे बिमानिफ्रायबो बांसिन सापर्ट होदों। दा बिनि थाखायनो बिमा बिफाजों लोगोसे आंनि आदै आयं आनै बयनिबो सिम आङो गावनि हामलायनायखौ जेब्लायबो बिथांमोननि आथिं सिङावहाय जेब्लायबो दोनो। दा बेजों लोगोसे आंनि फरायनायाव अनेक आंनि फरायनायनि इनभाइरमेन्टआ मिक्समोन। आङो किसुमान समखौ आङो सेन्ट एन्थनिस इंलिश मिडियाम स्कुलाव फरायदोंमोन। बेयावबो आङो न'खरनि गिबिसिन फिसाजो जानानै आंखौ किबाजानि बिथांमोना गोनो गोथो जादोंमोनबो जानो हागौ। आंनि किसुमान एक्सपिरियेन्सखौ आं गोसोआव दं। आङो सुन्द्रिजरा LP स्कुलावबो दसे फरायदोंमोन खिन्थु मा जाखो आंनि न'खरनि साननाया जानो हागौ बिथांमोननि साननाय बा फोथायनाया आंनि सायाव गोबां दंमोन जानो हागौ। फिसाजो देरसिन हिसाबै आंखौ सेन्ट एन्थनिस इंलिश मिडियामावहाय बिथांमोना फोरोंदों आंखौ। दा बिनिफ्रायनो आङो मोनसे आरो गोदान लामा मोन्दों। क्लास 5सिम आङो फरायनानै JNB क'क्राझारावहाय आङो फरायहैदों। JNB क'क्राझाराव आङो क्लास 6निफ्राय लानानै क्लास 12सिम फरायनाय जादों। आरो बेयावबो माखासे गोखा एक्सपिरियेन्सबो दङमोन। आं सानदोंमोन आं साइन्स हानाय नङा होननानैहाय। दा साइन्सखौ जेब्ला आङो क्लास
टेनावहाय एसे पार्सेन्टेजआ आंना एसे 75 ना 77आनोमोन आंनिया पार्सेन्टेजआ दा बे 77% मोननायावनो जोंनि आदैया बांसिन आंनि सायाव आसा दंमोन आरोखि 70+ न'खराव प्रथम मोनजेननाया आंनो होननांगौ जायो जोंनि न'खरावहाय रावबो आंनिबा गामियावबो दाबो बिसिम पार्सेन्टेज लानानैहाय पास जानाय रावबो गैया जानो हागौ आं मिन्थिनायावहाय दा आं गावनि नाजानायजों आरो आंनि बिमा बिफानि फोथायनायजों बा आंनि न'खरनि गासैबो बिमा बिबथै गासैबो फोथायनाय थानाय बा इसोरनाव आर'ज गाबनाय बयहाबो दंमोन आंनि गामिनि बयबो मानसिफ्रा आंनि सायाव जेब्लायबो फोथायनाय दंमोन होनना आं आसा खालामो जेब्लायबो बिथांमोनाबो गिर्जाफोराव बा गासैबो प्रेयाराव दोनफ्लायनायनि थाखाय आंनि साक्सेसखौ आं दिनै मोन्दोंबो होननानै सानो आरो लोगोसे आंनि बे साइन्स लानायाव बिराद गोनो गोथो जादोंमोन एखनब्ला आङो गारनोबो गोसो जायोमोन साइन्स लानायखौहाय खिन्थु आदैया ओरैबायदि आंखौ बुजायोमोन जे नोङो हागोन दिनैसो साइन्स लादों आरो दिनैनो गारोबा मारै जागोन नों नाजाबा हागोन होननानैबो होनोमोन आरोखि दा बिदियावनो आदैनि बानजायनायावहाय आङो साइन्सखौ जोबजासे साइन्सखौनो फरायसै होननानैहाय आङो डिसिसन लानाय जादों दा बिदियावनो फैयै आङो मोनसे साबजेक्टखौ आं चुज खालामदों साइन्सआवबो अनेक साबजेक्ट दं जेरैहाय फिजिक्स केमिस्ट्रि बाय'ल'जि होननाय दा आं बाय'ल'जि यानि बाय'ल'जियाव जोङो जिउआरि ना बिफां लाइफांनि बारै फरायनाय जायो दा आंनि बिफाना जाहैबाय आङो जिउआरि बुंनो थाङोबा इंराजियावहाय जुल'जि होननानै बुङो जुल'जि साबजेक्टखौ आं चुज खालामनाय जादों दा आङो BSc खौ जुल'जि डिपार्टमेन्टावनो खालामदों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज जाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ दा क'क्राझार इउनिभारसिटि होननानै बुंनाय जायो दा बे क'क्राझार इउनिभारसिटिया दासो क'क्राझार इउनिभारसिटि बाट सिगांहाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजमोन बेयाव आङो 3 बोसोर फरायदों 3 बोसोर फरायनायनि उनावहाय आं बेयावबो आरोबाव फार्स्ट क्लास पास जानानै 70% मोननानै आरोबाव आङो गोजौ उथ्रिसारबावनो साननानै ससे समावहाय आङो गारनोबो सानदोंमोन फरायनायखौ खिन्थु आरोबाव आंनि आदैया आरोबाव उत्साह जेनेबा एनकारेज खालामदों आंखौ आरोबाव नोङो गोजौ थाखो फरायबावनांगौ होननानै मानेखि न'खराव जोंहा रावबो फरायनायानो गैयामोन गोजौ लेभेलसिम दा बेनिखायनो आंनि सायाव फोथायनाय दंखायनो आङो आरोबाव गुवाहाटी इउनिभारसिटियावहाय MSc खालामनो थांनाय जाबाय बेयावबो फुल सापर्टआ आंना खालि बिमा बिफानिल' नङामोन बेयाव आदैया फुल सापर्ट होदों आरोखि आंखौ गुवाहाटी इउनिभारसिटि बायदियाव गुवाहाटीयाव थांजेननाय आंनिबा रावबोआनो गैयामोन जोंनि न'खरनिफ्राय बेयावबो 2 बोसोर आङो गुवाहाटी इउनिभारसिटियाव फरायदों बेयावनो आं अनेक लामा मोन्दों आरोखि गुवाहाटी इउनिभारसिटियावहाय फरायनायावहाय बिराद आइडिया मोन्दों जे आं गामि लेभेलावहाय आङो बेफोर एक्सपिरियेन्सा जेब्लायबो गैयामोन बा क'क्राझार सहरावनो आङो मोनफेराखैमोन जे एक्सपिरियेन्सखौ आं गुवाहाटीयाव बोसोरनै थानानै मोन्दों दा बिनिफ्रायनो आंनि लामाया आस्ते आस्ते खुलिलांबाय गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय फैफिननानै आरो आङो जिरायनानैबो थायाखै बिनि उनाव पास जानाय लगे लगे आरो आङो B.Ed लाबावदों PhD खौ मोनथ'वाखै आंहा PhD खालामनाय बा रिसार्च लाइनाव थांनो थाखाय आं अनेक गोसोखामोन सिगांनिफ्रायनो जेराव MSc खालामनायनि समावनो आङो आइडिया मोनबोबाय अनेक गोरों गोरा दं गुवाहाटीयावहाय दा बे गोरों गोरा इनभाइरमेन्टआवहाय आं थाबोनानै एसे आरो जौगासिनबाय थानो आं जेब्लायबो गोसोआव दंमोन जे आं मालाबाबो दसेबो थाद'नाय नङा फरायनायाव आरोबाव माबा चान्स मोनोबा आं फरायबावगोन होननानै दा फैनाय लगे लगे गुवाहाटीनिफ्राय फैफिननाय लगे लगे आङो PhD थ' मोनथ'वाखैमोन बा इन्ट्रेन्स होनानै पास जानांगौ जायो नालाय PhD सेलेक्सन जायाखैमोन खिन्थु B.Ed आव आङो जायगा मोनग्रोदों थारमाने एडमिशननि थाखाय सिट मोनदों आङो दा B.Ed खालामग्रोदों आङो 2015 निफ्राय लानानै 17 सिम आङो B.Ed खालामनाय जादों जाय B.Ed कर्सआबो मोनसे प्रफेशनेल कर्स बे कर्सखौ खालामोबासो आजिखालिनि जेरैहाय टेट परिखा होननानैहाय नोङो LP स्कुलाव मास्टार जानो हायो बा हायार सेकेन्डारियाव जानो हायो बा हाई स्कुलाव जानो हायो बेबायदि दा बे जोबनाय लगे लगे आरोबाव आं जिरायाखै आरोबाव सेस्था खालामै आङो 2019 आवहाय आङो आरोबाव PhD गोजौ थाखोनि सबसे देरसिन होननानै डिग्री होननानै बुंनाय जायोमोन बै समाव खिन्थु आरो बिनिफ्रायबो देरसिन आरो डिग्री दंबावो दा जोबनो थाङा फरायनायनि थाखाय दा आरो आं PhD नि थाखाय आङो 2019 थारमाने 2019 आव आङो PhD खौ एडमिशन लादों डिपार्टमेन्टआ जाहैबाय जुल'जि आंनि फरायनायनि लाइनावनो बे डिपार्टमेन्टआ दा बिनि बडलेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव आं PhD एडमिशनखौ लादों 2019 आव दा बेयाव बे कर्सआ बयबो मिन्थिखायो जे सानसे साननैनि कर्स नङा बा बोसोरनैनि नङा बियो आङो बे कर्सखौ फोजोबनायाव 5 बोसोर बा 6 बोसोरानो लादों आङो जोबै 6 बोसोर जादों बाट ओरैनो जोङो 5 बोसोराव फोजोबनांगौ जायो बाट एसे एनै समनि खेथ्रआवहाय माबाफोर जारला जायोबा जोङो बेखौ 7 बोसोरसिम लांनो हायो आरो खिन्थु आङो दा बेनि गेजेरावनो इसोरनि अननायाव आरोबाव बयनिबो आसाया आशीर्बादा आंनाव दंमोन जानो हागौ इसोरनि आशीर्बाद बा बयबो गेदेरफोरनि फोथायनाया आंनाव दंमोन बायदि मोननानै आङो बा इसोरनि जेब्लायबो अननाया आंनि सायाव दंमोनखायनो आङो जेब्लायबो थाद'आलासिनो गासैयावबो सौसिदों होननानैबो आं आसा खालामो दा बेनि गेजेरावनो PhD खालामफुबाय थानायनि समावनो
आंना हाबाबो जादों दा बे हाबाया जाहैबाय आंना 2019आवनो आं PhD बो लादों 2019आवनो आंना हाबाबो जादों बिनि उनावहाय आङो हाबा जादोंबाबो आङो जेबो न'खराव जेनेबा सासे बिहामजो जानानै खस्थ' जागौमोन जानो हागौ अब्लाबो आङो खस्थ'नि गेजेरजोंबाबो आंनि नाजानायजों आरो आंनि न'खरनि गासैबो गार्जेनखौ आं नायबाय जे आंनि सायाव जेब्लायबो फोथायनाय दं बे फोथायनायखौनो लानानै आङो गावनि गोसोखौ जेब्लायबो रेडि दोनबाय थायोमोन जेनेबा आरो आङो मालाबाबो थाद'आ आङो लादों नालाय फोजोबथारगोन होननानै गेजेराव अनेक साननाय फैदों जे PhD खालामनायाव बहुत खस्थ' जारला दं थाखा फैसानि जेंना दङ थाखा फैसा नङाबा नों PhD खौबो खालामनो हाया भाग्यआव दंमोनखाय आंना PhD नि थाखाय फेल'शिपबो दंमोन खिन्थु आरोबाव बेनिफ्राय साबसिन भाग्यआ जादों PhD लानायनि उनाव बोसोरसेनि उनावनो आंहा पार्मानेन्ट जबखौ आं मोननो हादों आरो 2020आव कर'ना जोबनाय लगे लगे आङो बिरजरा महाबिद्यालय बङाइगावआव आं साख्रिबो मोनदों दा बे साख्रि मोननायनि थाखाय आङो जे फेल'शिप सरकारा फेल'शिप होदोंमोन बे फेल'शिपखौबो आं लानो हायाखै मानेकि मोननै नोङो सरकारि नोङो जेनेबा बेनिफिटखौ लानो हाया जेनेबा फेल'शिपखौ लानो हाया बा साख्रिखौ मोनसे लानांगौ आरो दा आङो साख्रि दंनायखाय साख्रिया बयनिबो जिबनाव गोनांथिखाय आं साख्रिनि फैसाजोंनो आङो PhD खौ खालामनाय जादों दा थुलमुल आंनि PhDआव खमसे खम 5-6 लाखाथ' खरसा जादों दा बे खरसाखौबो सरकारा होखादोंमोन खिन्थु आङो सरकारनि बे माबाखौ अनसुंथाइखौ लायाखै गावनि साख्रिनि फैसाजोंनो बा गावनि जमायनाय फैसाजोंनो आङो गावनि रिसार्चखौ कमप्लिट खालामदों आरो लोगोसे बिमा बिफायाथ' थाइसेबो थाखाखौथ' सहाय होनो हायाखै बे नंगौबो खिन्थु आंनि अलरेडि साख्रि थाखानायखाय बा बिथांमोननि आशीर्बादा आंनियाव थानायखाय जेंना दंमोनब्लाबो आङो गासैबो जारलानि गेजेराव आं सौसिनो हादों आरो आङो दिनै खालि गावनि न'खरखौल' धन्यबाद होयोबा बा थेंक्स गिभिं बिथांमोननिसिमल' दोनोबा जानाय नङा आंनि बे साक्सेसआवहाय आंनि हासबेन्डनिबो हेफाजाब दङ हासबेन्ड आरो हासबेन्डमोननि न'खराबो जुदि मालायनि न'खर मोनबा जानो हागौ बिथांमोना हेफाजाब होनाय नङामोन खिन्थु बिस्राबो फोथायनाय दं आंनि सायाव सनमान दं जेब्लायबो बिथांमोना आंखौ अनो आरो फोथायोबो दा बिनि थाखायनो बयबो गासिबो आंनि सायाव सापर्ट गावनि न'खरनि आरो बिहाव बिखुनजोफोरनि सापर्ट बा गावनि हासबेन्डनि सापर्टआव आं दिनै बे साक्सेसखौ मोननो हादों होननानै आं नाजायो आरो लोगोसे आंनि PhD खौ गाइड खालामबोदों सासे मणिपुरनिसो सासे एस'सियेट प्रफेसार मणिपुरनिफ्रायसो फैनाय आंनि दैदेनगिरिया बा गाइड जायखौ होनो सुपारभाइजार जाय PhD खालामनायखौ गाइड खालामो बिथाङानो जाहैबाय डक्टर कान्जिम्बाम ब्रनसन कुमार दा बिथाङा बेयाव गैला बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दङमोन खिन्थु गावनि आरोबाव गोजौ पजिसनाव साख्रि मोननायनि थाखाय बिथाङा गोजानाव थांफिनबाय बिथाङा त्रिपुरा इउनिभारसिटियाव थांफिनबाय दा गोजानाव थानानैबाबो आंनि PhD खौ कमप्लिट खालामनायाव बिथांनि आखायाव अनेक दङ दा बिथांनि हेफाजाब बिथांनि अननाय बिनि थाखायसो आंनि PhDया समायावहाय जोबदों नङाबा अनेक लोगोफोर दं अनेक मानसिफोर दं PhDया 7 बोसोर 8 बोसोर गाहामबो लायो खिन्थु आं साख्रियाव थासेयावबो बा सोरनिबा न'खरनि बिहामजो जासेयावबो आङो आंनि PhD खौ थिग टाइमावनो फोजोबनो हादों होननानै बुंनांगोन आरोखि दा आरो दिनैहाय आङो दा बिनि थाखायनो गोसोआव बिराद खुसि मोनदों आंनि PhDया थिग समाव जोब्बाय आरो लोगोसे PhD जोबनाय लगे लगे आंनि साख्रियाबो सिगांनिफ्रायनो दंखायो हिसाबै आङो बिरजरा महाबिद्यालयाव मावहैदों होननानै बुंदोंमोन एसे सिगां दा बिरजरा महाबिद्यालयाव मावहैनाया आङो गेजेरावहाय आङो बे साख्रिखौ गारबोनाय जादों आरोबाव बाहायग' बा इसोरनि अननाय होननानै बुंनांगोन बिरजरा महाबिद्यालयावहाय साख्रि थाखानानैबो आरोबाव आङो दा मोनसे जायगायाव फैफिनबाय बेनो जाहैबाय क'क्राझार इउनिभारसिटि दा बावैसो क'क्राझार इउनिभारसिटि पजिसनाव थांदों नङाबा बे इनस्टिटिउटखौहाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज होननाय जायोमोन दा बेवहाय आङो थांनाय बोसोर 2024आव 2024आव आं फैफिनदों एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबैहाय दा आङो बेयावनो मावगासिनो 1 बोसोर जाबाय बेबो खम नंला 1 बोसोर जाबाय दा खिन्थु फैयै फैयै आंनि पार्मानेन्ट सार्भिसा 5 इयार्सआनो जाबाय 5 बोसोर जाबाय दा आरोबाव इसोरनि अननायजों आसा खालामो आङो गावनि डिग्रिखौ लानानै आरो बेबायदिनो साख्रि जिबनावबो आङो जे मोजाङै मोजां मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामो दा आङो बयखौबो बिनि थाखायनो आंनि न'खराव सफैनो हानाय गासैनिबोसिम आंनि गिर्जानि मण्डलिनि मानसि आरो आंनि न'खरनि मानसि आरो आंनि बिहाव बिखुनजोनि न'खरखौ गासैबो इसोरनि अननायाव जे बिथांमोनाबो आंनाव आसा दोनबाय आरो गासैबो बिमा बिफानिसिम आङो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय आरो लोगोसे आं आंनि इयुथफोरनि थाखाय आंनि इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय आं मोनसे खोथा बुंनो सानो जे माब्लाबाबो दुखु जारलाफोर जेनेबा दङब्लाबो गावनि गोसोआव जुदि नाजानाय थायोब्ला जेब्लायबो साक्सेस जागोन आंनावबो प्रब्लेम गैया नङा अनेक दं गोजाननिफ्राय बयबो जेनेबा हाजोखौ गोजाननिफ्राय नायहरोबा अनेक सुन्दर नुयो बाट खाथियाव थांनानै नायोबा बिराद हाखर हाला दङ हाजोआवबो बा अन्थाइ नोङो गासननोबो हागौ सुहाबनो हागौ नोङो खिन्थु बेवहाय जुदि नोङो दुखु खस्थ'नि गेजेरावबाबो नोङो जुदि जेननाय नोंनि गोसोआव जुदि लायाबा
बा नोङो गावनो गोहोखौहाय दुरबल खालामनानै लायाबा जेब्लायबो साक्सेसखौ मोनगोन गावनि नाजानायानो सबसे देरसिन आरो आं सानो जोंनि गामिनिफ्राय दिनै आं ओंखारदों आरो इयुनाव सोरबा ओंखारबावगोन होननानै आं आसा खालामो दा गामिनि बयबो फंबाय बिनानाव बा सोरबा आंनि बियादैयानो जानाय बैसोआनो कलेज फरायलायबाय बा बियायंफोराबो कलेज फरायनो थांगासिनो बेफोरबायदिबो बैसो जानो हागौ दा बिथांमोनाबो जेरै आं जेरैबायदि सेस्टाजोंहाय आं साक्सेस मोनदों बेबायदिनो बयबो जेनेबा आंखौनो एग्जाम्पल लानानैहाय बयबो जेनेबा जोंनि गामिखौ सिनायथि जेनेबा बयनिबो सिगाङावहाय नोङो सिनायथि दोननो हानाय मोनसे एग्जाम्पल जानो हानायनि आं बयनिबोसिम बेखौनो खावलायो बिमा बिफा बयनिबोसिमबो आं खावलायो जेन' गावबागाव गथ' गथायनि सायाव बिसासखौ दोन जेनेबा गथ'फोराबो मोनसे समावहाय उइक जायो माने जेंना फैयो गथ'फोरनि जिबनाव दा जुदि बिमा बिफानि बिसासा जुदि गथ'फोरनाव थायोब्ला रावबो गथ'फ्रा मालाबाबो नोङो जेनेबा जेननाय नङा जेब्लायबो देरहानायखौ मोनगोन बेनो आरोबाव आङो गोजोननाया बेनो जे आङो मोनसे बिराद आं जेब्लायबो आंनि लोगोफोरनि सिगाङाव आं बुङो सुन्द्रि जराया बिराद बेकवार्ड जायगा होननानै बाट बे बेकवार्ड जायगायानो आंनि थाखाय मोनसे थुलुंगा होनाय माबामोन एग्जाम्पलमोन जेनेबा गामि गोथौबा मा मानसिया मालाबाबो जेनेबा गिदिर जानो हाया नामा होननाय आंना गोसोआव फैदोंमोन गामि गोथौबालाय मा जानो इलेक्ट्रिसिटियानो मोनसे समाव गैयामोन जोंहा किसु बोसोरसो इलेक्ट्रिसिटि बिदिबा लामायानो गैयामोन खिन्थु बिदि नङा जे गामि गोथौबा जों रावबो जानो हानाय नङा बिदि नङा बे गामिनि बयबो बिमा बिफाया जेसेबां खस्थ' खालामो गावबा गावनि गथ'खौहाय गोजौ फरायनानै जेनेबा मानसि जाथों माथों होननानै दा बेबायदिनो गामिखौ आङो जेब्लायबो नायो जे बयबो जोंहा गरिब गुन्द्रा गासिबो दङ जोंनि गामियावहाय दा बिथांमोननि गेजेरनिफ्राय आं जुदि सासे ओंखारनानै जुदि इयुनफोराव आं माबाफोर गिदिर पजिसनाव मोननानै गामिफोरखौ एसे एनै जे सहाय खालामनो हागोन आं बेखौबो सानहरो आरो जेनेबा इयुनाव आरोबाव बिनिफ्राय देरसिनफोर पजिसनफोराव माबाफोर जाहैयोबा आं गामिफोरखौ नायहरनो हागोन आरो दासिमावबो आं जेसेबां आंनि गामिनिफ्राय जे मोनसे एनकारेजमेन्ट लानानै थांखादों आङो जे गामि गोथौबालाय मा जाखो सानसे समावथ' आंबो बे गामि गोथौनिफ्राय आं सासे गिदिर मानसि जानो हागोन बा जाथारबायानो आं बुंनो दिनै बे पजिसन मोननाया बे गामियानो आंखौ जेनेबा थुलुंगा होदों गामियाव रावबो गैफेरा होननानैनो आंना थुलुंगा मोननाय बेनो आरोखि गामियाव रावबो जों बायदि जानो हायाखै बा आङो गुबुन गुबुन जायगायाव नुबाय जे बिथांमोननि गामिफोरनिफ्राय अनेक साक्सेस मोनबाय जेरै दा खाथियावनो मजाथियाव आं एग्जाम्पल लानो सानो बिथांमोननिफ्राय Ph.D सानै साथाम ओंखारबाय दा जोंनि गामिनिफ्रायलाय मानो जानो हाया बेनो आंनि थुलुंगानायखा दा गामि गोथौ सोहोरबाबो गासिबो आं बिमा बिफानि खस्थ'खौ खालामनायखौ आं नायबोनानैहाय आं दिनै बेबायदि खस्थ'आव जे दाभुगिथों बा बिथांमोननि मोनसे एग्जाम्पल जानो हानायानो आंनि मोनसे थुलुंगानाय दिनैनि बे NGC नार्जारि जयकृष्ण नार्जारि बिथांनि चेनेलनि थोरोबै जों सुन्द्रिजरा गामि हिसाबै आङो बेखौनो फोरमायनो सानो आरो आङो सासे नैबे न'खरनिबो खाथिनि मानसि जाबाय हिसाबै आरो न'खरसेनि जोङो मन्डलि गंसेनि हिसाबै दा फुल सापर्टखौ जोङो मोननो हादों आरो आं मन्डलिनिबो आं सासे नेहाथारि दा बे हिसाबै न'खराबो खुबैनो रंजादों आरो जोंबो गामि हिसाबै खुबैनो रंजानायखौ मोननो हादों मानो होननानै बुङोब्ला जोंनि सुन्द्रिजरा गामियावहाय बेबादि सासे Ph.D कमप्लिट खालामनानै डाक्टार बिमुं मोननायखौ जोङो रावखौबो नुनो हायाखै एकमात्र सासेल' जोंनि आंनि न'नि उसुं सिङाव थानाय सेराव थानाय बिचित्रा नार्जारि बिथाङा दानो गावनि थांखि बायदियै नाजानायनि गेजेरजों जाय थांखिफोरखौ लानानै बिथाङा सेस्था खालामदोंमोन बिनि सायावहाय देरहासारनायखौ मोननानै दिनैहाय बे देरहासारनायखौ लानानै डाक्टार बिमुंफोरखौ मोननानै बिथाङा दानो बे Ph.D कमप्लिटखौ खालामनो हाबाय दा बेनिखायनो जोङो सुन्द्रिजरा गामिनि जानानै जोबोद रंजानाय आरो सान्थिफोरखौ जोङो मोननो हादों दा बेनिखायनो बिथांनिसिमबो जोङो गामिनि रायजो राजा जानानै बिथांखौ जोबनो गैयै धन्यबाद होनो जोङो हानांगौ दा बेनिखायनो जोङो सुन्द्रिजरानि जानानै दा बिथांखौ Ph.D कमप्लिट जानायनि थाखाय जोङो हाजार हाजार बिथांखौ धन्यबाद होदों बिथांखौहाय माबायदि बरायनो सानो बिथांखौ बरायनो थाखायथ' जोंहा जेबो आखायाव जेबो गैया खालि खुगाजोंल' जोङो बरायनो हायो दा गामि हिसाबै जोङो गोसो गोरबोजों बिथांखौ बे बिथांनि जे नाजानाय Ph.D कमप्लिट खालामनानै डाक्टार बिमुं मोननाय बेखौनो जोंनि खुगानि रावजों जोङो बरायनानै लाबाय होननानै जों सानो आरो मा बेनोसै थेंक इउ